नै लोगोफोर आं दा माबायाव बिजनि लक्ष्मी फुजायाव थांनो ओंखारदों आरो नै जाबा जुब्बा देलायलायबाय बेहाय बे सनाया महालय फुजायाव बायनायमोन दाखालि ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर आरो चेनेलखौ दोनब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला होमबा लोगोफोर जों बिजनि लक्ष्मी फुजायाव थांनोसै नङा होमबा दे बिदिब्ला लोगोसे नोंथांमोनाबो आंजों माने लोगोफोर मोनसे खोथा आंखौ माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरलाय लोगो माने आं बिदि देलायफेरा आरो दिनैसो फार्स्ट टाइम बिदि सना गिदिर गिदिर गानलायदों आरो माबायदि नुदों खोन्थाहरदो लोगोफोर नोंथांमोनहा माबायदि नुदों थांसै मेलायाव होनलायदो सौफैबाय ट्रेन फैनो नागिरदों ट्रेन जामसो जाफैजोब्बाय दिनै खेबसे नोंसालाय दिनैसो खेबसे फैदों आं मन्दिर खुलुमहैनो नागिरदों बिराद मानसि माथो ओइ मन्दिरा जा मोजांहा गावाखै ओरैनोसो माबोरै फैनांगोन गावनो फैदों गाव साफाया फ्लावार बेसेबां नोंसोरदों पियास मायो जिंखा नैबे थाइबें पटल फिथाइ सामथाइखौ जाब्रा नैबे पटल भिन्दि नैबे मालाय फानलु नैबे फानलु गाजर नैबे मालाय लेबु ओमफ्राय नै नासपति
स्ट्रबेरी ना लिसु फान्थावानो आपेल कमला ini mah ya नालेंखर माबा नामा सुमफ्राम जोगोनार मा इयो मेंग' थाइजौ दालिम नै थाइजौ माबालाय मैथ्रु आयौ माथो आंनि फोथा फुलाबायला नोंबासो जोंबा नाङा इखौ हाबनो नाङा dah sabdeng akan lagi tidak nakatola mana itu macam kucing macam fragrance मानसि बेरायनो हाला आथिं रुबायजोब्बाय एक्सप'आनो मोनथामसो दङ लाबोनाङाब्रा दे रं हटेल साम्फा बेयावसो जानोसै दङ मानसिफ्रा खम जाबाय इयाव मेलायावसो बिराद मानसि दं जायगा गैया इयावबो जायगा दंना गैयाथाय Ini kayak pas dance. Apa lo? Tidak napi ya kau? Bisa napi be? Ini nama Hirana. Video ko biar nanti logo ber, bye bye. Next video logo ber.